Mali dua. Dua ribu lah tahu lah. Salti ne. Salti sani je. Hello logoफोर आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ बयखौबो आंनि गोसो गोरबोजों बरायग्रोनाय थालायबाय आसा खालामो बयबो मोजाङैनो दङ आंबो मोजाङैनो दङ ओमफ्राय लोगोफोर नोंथांमोना थाम्बनेल नायनानै मिथिखाबाय जानांगौ जोङो दा हाबानिफ्राय मोनायावनो न'आव फैदों आरोना आंनि जोनोम न'आव फैदों ओमफ्राय दिनैहाय जोंहा पार्टि जागोन आरोना लोगोफोर आङो हाबा जानायनिफ्रायनो बिब' बिनानाव साब्रैजों लोगो मोनफेराखैमोन आरोना सोरखौबा लोगो मोनो सोरखौबा लोगो मोनामोन आरो दाथ' हाबा जाबाय नालाय सोरनाबा सोलाबा बिदि जायो नालाय ओमफ्राय बेखायनो जोङो दिनै साब्रैजों टाइमखौ दोनथ'नानै बाबो लोगो हमसिगोन आरोना लोगोफोर फिसालाफोरनाबो सोरनाबा फरिखाया जोब्बाय सोरनाबा जोबाखै आरोना ओमफ्राय दायो नोंथांमोना सोर आंनि भिडिअ नायनो मोजां मोनो आंजों लोगोसे नायलांबाय थादोंना ओरैबायदि इन्टारेस्ट जागोन आरोना दिनै जमा लोगो मोनो नालाय लोगोफोर बिब' बिनानाव गुमैमोनहाबो बिसालदे जमा लोगो मोनलायसै जोंहाबो बिब' बिनानाव जमा लोगो मोनलायसिगोन आरोना स' नायलांबाय थादो लोगोफोर मा देखायनो हायो नोंथांमोनजों शेयार खालामसै आरोना लाल साहा लोंसै लकेल अदाबाव संनाय जाबाय नै केसरि एवनाय र' इमाव गोदाख्राबखौ नों साहैखागोन दा गुड मर्निं मामि आयु मर्निं मा दे होनदो दे आंनि सोन्दां नै ओमफ्राय बिथिंजाय आङो गथ'फोरनो थाखाय फुङावनो खिचरि संबाय आरोना लोगोफोर ओमफ्राय बिथिं साहाबो जानदों ओमफ्राय अमा सिथारदों आरोना लोगोफोर जोंहा ओमफ्राय बेखायनो दायो जमा साहा लोंनो नागिरबाय आरो ओमफ्राय आं नै गथ'फोरनो खिचरि संनानै होग्रोनोसै आरोना लोगोफोर नायलांबाय थादो नै ओंखाम जादों आंना फिसाफ्रा खिचरि संना होदों बिसोरनो ब्रेकफास्ट साथामजों नै आरो दा बिनि बिदाफोर फैबावगोनसो सानै दंबावो बिसिना बिदाफोरा मामि ओरै फै सुनु फैदो माम जानोसै फै ओंखाम जानायाव नै राहालाय मामि बिसोर सानैजोंसो एखे नुबाय नायलाय बिसोर सानैजों एखे नुमारो बोरो ये गोथाव दे बिगियानाबो ना हर आखाइ खाब बिगियानाबो आखाइ खाब मामि आखाइ खाब दे टेस्टि वाव टेस्टि ना बिदि खायो सोर सङा दे मादै मादैसो संदों मादै एबाराव मामिखौ संनो थिनबाय था दे हामोनो गैया दहायसो जादोंमोन जालालायनो अमा गोदादों अमा बेदर आदैया अमा बेदर गोदादों नै अमा गोदादों आदैया आयु ओमफ्राय नै फिसाफोरनोथ' जाहोखांबाय दायो बिमा जानो थाखाय नै फुङाव अमाखौ एसे एवनानै जाग्रोनोसै आरोना लोगोफोर दायो जानानै संबाय थानोसै दै होनसै जाया बिजामादै फैनायखाय फिसाजो फैनायखाय मालाय अमाखौनो अमा बेदरखौनो मासेखौ सिथारखाबाय अमा दिसि न'आवनो फिसिनाय आरो लकेल बेयो मा सिंसाब जायो माथो मा बुस्थुमोन बे मैथा बांगाल इसिखाखौ मानो लाबोखो सोरनि जोंहानि ओमफ्राय एम्फौखौ लांगोनसै ना एम्फौआ मोनसे लांगोन मोनसे जागोनसै वाव नै मेथाइया जोंना जोंनिखि मोननो नागिरालै मोनसे जानोसै मैथा लाबोदों मैथाखौ लांगोन न'आव एम्फौखौ किल' खेवनोसै जायो मा बुस्थु बेलाय मोनखांनायाबो देखायखायो ओमफ्राय नैबाव मोनखांबावबायसो बबेहाय नैबाव रायज्लायनो हागोन आयु अमा दावदै बेयो अमा दिसि आरो गैबावलामोन ए मा बुस्थु बेलाय बेबो अमा दिसि मै बेदर मैथा सायहरदोंसो मैथा सायग्राफ्रा नाय मानो जागोन नोंसोरलाय मैथाखौ मैथाजों मानो जागोन नाथुर आयु सोरनाबा सवाबिन सोरनाबा नाथुर सोरनाबा सवाबिन
जाथारनोसै बेबो नैबे अमा बेदर नैबे खोमाखौसो सावा आयौ आइ सावग्रा जाहैदों खोमाखौ दा आरो एम्फौआलाय एम्फौआ नै एम्फौआ एम्फौ लाथा आयौ आबिलाय आयौ हाग्रानि सिंसाब हाग्रानि सिंसाब नै रायजोखौ गाइसमोन हाग्रायावसो मोनो हादानाव मोनो हादानाव सिंसाब देखायलाय हाग्रानि मैगं बेयो सिंसाब बेखौ जायोब्ला मा मोनो बेखौ जायोबा भिटामिन जायो देहाफ्रा हादाननि माल नालाय गोथां बुस्थु भिटामिन जागोन ना बेखौ जायोब्ला बिराद गोथाव आं गोदो बिराद जायोमोन ओमफ्राय बोरायनाव मोनजाहैथाराखै बेखायनो दा सानसे माबायाव आवजार हाथायाव थांनायाव गेन्द्रानाव जोबफादां बे गेन्द्रा बिफानाव खुंग्रिङाव खुंग्रियावसो मोनबोनाय सिंसाबखौ दिनै जानोसै आरो नै बेदरा आंना दै होनोसै दाउ होसोदों आइ हरै हरै ओइ गावनाङालै आदै र' सर हनै आदै जोंथि हनै आदै गावनांलालै सामब्राम गुफुर जिरदों जोंहा आब'आ होनालाय आरो आब' सासे फैबावबाय र' नै कारिगावनि बेहा कारिगावनि बेहा सिंसाब मैगं सायदों आब' देरसिन बेयो कारिगावनि ओमफ्राय नैबे दांथलनि ओमफ्राय सासे दंबावो फिसालाया फरिखा जागासिनो फैनो मोनाखै दायो फैबा खोन्थागोन र' मारा फुरग्लांला नुदोंहाय आं नै ओमफ्राय बिथिंजाय दहाय फुङावनो एसे ओंखामबो जाखांबाय दायो सानसुनिबो संखानोसै आरोना लोगोफोर नै सोरबा सिंसाब सायदों सोरबा सामब्राम गुफुर सोरबा हाइजें फिसाफोरा ओमफ्राय ओरैबायदि दुस्थ' ओरै खारथिंलाय आरोना लोगोफोर नै बेयो दाउ बेदर सबाय रुदों ओमफ्राय नै सबाय रुखाबाय नैबे साइडआव मानो मोलेले नुदों लायबाय जोंना नै अमा देसिखौ सानसुनि थाखाय अमा देसि ओमफ्राय ओरैजाय नै जोंनि सानजानि एम्फौ एवनानै जाहोनोसै दिनै बिसोरनो अमा सावनाय दे हाना हो जा बिमादैया एसे संना मुखुबथार उनावलाय नै बेहा बानलु सावग्रा आब'आ दहायनो सावनाया नै मोजां माबाय दुन्दिया होबावखोसो नै दुन्दिया होबाय बाराव एम्फौआबो जासिगोन दे रानबाथाय बावनो थाव होनानै एवनोसै नोंसोर साथामजों एखेलाय थानो बिबाजै बिबोनां आयो नायलाय मोदोम फिसा बिबोनाङा नायल' जाल' सासेल' जोंनानै एखे बिबाजैफोरजों गोथाव गोथाव मोनथारदों नोंहालाय ओइ गोथाव बासिनो हायाथ' आरो बर'नि खायद' नै ओमफ्राय नोगोर गाज्रि बियो गामिनियानो थाबखौनो फैया गामियाव हाबा जादों नोगोर थाबखौनो फैया बियो नै लावथि लाखादां बाक्सानि सौफैबाय ओमफ्राय क'क्राझारनि सौफैबाय चिरांनि सौफैबाय ओमफ्राय नैबे गामिनि नै दा सफैदों फिसालाया फरिखा दङ सिबाय मा होनो जोबाखै ना फैयाखैना मानसिया खोलथिला टिउसनाव गारबायनो
बरमानि संनायहाय मालाय गोदान गोदान जिजों थाइनै नै ओमफ्राय बिथिंजाय जोंहा आब'आबो अमा बेदर एवदों आंबो एम्फौ एवदों आरोना लोगोफोर बिब' बिनानाव रावबो गखाया फैबाथाय मावनांगौ दांनांगौ जाखानांगौ आरोना आलासि थालासि मिथिखाया जोङो जमा मावखागोन आरोना आलासि जिरायनानै थाया जोंना दुं दुं दां दां मावगोन जागोन लोगोफोर न'आवबो जोंना हाबनो मोनखायो नालाय ओंखाम संग्रायाव सोरनाबा हाबा जाबा ओंखाम संग्रायाव हाबनो मोना आरो ओमफ्राय जोंनिया हाबनो मोनो ओमफ्राय आइमोन दुग्रायावसो हाबनो मोना आरो मैयानिखौ बानायदों आं इदिट खालामनो मोनाखै जाजोब्बाय ओंखाम संनानै गोजा जाजोब्बाय नै बे आंखौ माबा होनामोनलाय हो आब' मा बुरै होनामोनलाय आंखौ नोङो अखमिया बुरैमोन आंखौ आंनि देलायनायखौ अखमिया होनदों आब'आ बे आब'आ अखमिया मडेल नुदों आंखौ ओइ लोगोफोर दाउ बोलदो ना मा होनोमोनथाय नै थावजों एवबाय एम्फौखौ खावसे एवग्रोबाय बांद्राय बुरजाबा मोजां जाया नालाय संदोलाय जोंना सिंसा बेवदों जोंना मैद्रु हो संनो फाजा बेखौ मैथायाव होगोन मैथायाव नै ओमफ्राय आइया आंनो नाफामखौबो एर'नानै होफैबाय आरोना लोगोफोर बयेमनिफ्राय दायो एवनोसै आरोना लोगोफोर नै मैथाजों नाथुरजों आरोबाव मैथा नाथुर अमा बिबु अमा बिबु आरोबाव नै अमा बिबु एवफैथारबाय बेहा आरो नै आंदोलाय नाफाम दे जाना हो मिफाल बोरायसोसै सानैया बिराद गुफुर मैथा जायानो बे दालिल' नांगौ बेनो ओमफ्राय सबाइखौ जाना जाया जा सबाइखौ जायोमोन जादो जिरायदोरा गंगार बोरायसो सानैबो नोगोद गुफुर ओमफ्राय नैबे बारा गुफुर नङा आरो गोसोम जाबाय नै बिसोर गुफुरसिन सानैजों दे जिराय दे जा जिराय नालाय बोसोन मोजां नुथारदों बोसोनखौ गंगार बोरायसो नुदोंलाय सयथि ओइ नोंहालाय मिफाल बोराय नैबेया गंगार बोराय दे जादो जेबो जायानो सबाइजों नैबेया बर' बोराय नैबेया बर' बोराय ओमफ्राय नैबेहा मिफाल बोराय ओमफ्राय बैहा बेखौ मा जायो हो खिन्थाद' नालाय नोगोद गोथाव जादों दा सबाइया आयौ ओमफ्राय नायलाय Hi guys. Hi guys. सबाइजों दाउजों नाफाम बाथोन मैथा नाथुर ओमफ्राय सिंसाब मैगं नाफाम Mandang jarawa. ओइ नै सासे दंबावो ओरैजाय Wah. फैलाय बिसोरो रानग्राया Ma kamdeng jarawa. ओमफ्राय नै लोगोफोर नैबे गुमैयानो जोंहा देरसिन गुमै आरोना आब'नि हासबेन्ड कारिगावनि आरोना लोगोफोर
Aje. Hai. Pitra nih, nol Pitra. Iya. Nai, Amerikani size ini jirannya. Nah kali ini dia. Ini Punjab nih. Ini Asian nih. Ini bisa Indian nih. Ini Indian nih. Ya kiki jauh sini jirannya. Satam jauh. Di sana mana? जाबाय र' नैबेयो औ ओंखारलाय र' नैबे आब' देरसिनि फिसाला ओमफ्राय आब' देरसिनि नैबे आब' सासेनि आब'नि फिसाला आरो बेबो आब'नि फिसाला साथाम सासे नैबेहा गामिनिनो आरो ओमफ्राय नैबेहा कारिगावनि बोरो कारिगावना मिफाल बोराय ओमफ्राय नैबेयो दांथलनि बोरो नोंहालाय दांथलनि बडि बिल्डार र' सानैजों थालाय र' दे थालाय नै बिसोर जाबाय सानैजों बिमा फिसा नै फिसालाया जा गुफुरनाय जाबाय र' फट' खेबनो र' औ नोंखौ बिदि नुसिगोनथ' होनबा गेटआसो नुसिगोन होनबा र' जाबाय नैबेहा जाहैबाय आदैनि फिसाला बाबानि फंबायनि दुइसिन फंबाय माबा मा होनो सनिया सान्दियानि बिबथैनि फिसाला बेयो फंबाय दुइसिन बिसोर जाहैबाय साथामबो आंनि फिसाला आब'मोननि फिसाला जा आब'आ साथाम नालाय नै बेनो जाहैबाय बिखुनजो लेदार गासिबो फिसाजोब बेनि बेयो नैबे बिनि वाइफ बियो हासबेन्ड बिसोर नैलाय गुमै देरसिना ओमफ्राय बे गुमैनिया बे आब'आ ओमफ्राय नैबे आब' सासेबाव नैबे आब' सासे नैबेबो आलासि नैबे जाहैबाय फंबाय दारिजामाव ना जा गुमैया नै जाहैबाय गुमै सासेबाव आयंनि गुमै बिहा नै जोंना बाबाया ओमफ्राय बुब्लि नै बिहामजोआ आइना जोंना uci mau uci bicara yang mobil lah, isi front setel lah, isi mobil foto bawa, malih dua, nuari beladang orang. नै दायो बिफोर साब्रैजों फट'क लाबाय आरोना आंना आब'आ साथाम बिसोरनो 1 2 3 होखादों आङो ओमफ्राय आंनो दुइसिन आरोना लोगोफोर बोरो बैसो मोजां नुदों बे बोलाबो दे मोजांबो दङ फट' नायग्राफोरा मा बिराद फिसाफोरा थांलाय फिसाफोरा राफाजोबनो ज' जाजाय बोरो नोंसिना फिसाया सानै लोङै थांलाय फिसाफोरा थाथों लेंहैलाय सालथे सानैजों दे आयौ उथ'आ आइ फैद' उथ'आ नै आयो बेना बेवाया माबाया बिबोनाङा खानायखौ जावखुनो माबा गंगार दुन्दिया
Kata. Tahu kau. Bisa boleh saja. Harus dia bilang. Oh. Habis dah. Extra order. Kita all bos kan, pon pam lau kan. Deh, ayu deh. Deh, ayu. Deh, om deh. Deh, saya ini nak. Belum lagi malai. Deh, sampai deh. Bye bye. Bye bye nữa. Ayu cả bye bye là bye nữa. Chơi đi thằng chơi. Này thằng à bộ. Ai bớt sơn thằng đó nè. Ai cô ơi, con khác sao? Đừng mà thằng gần mình có là nào? Thằng à, hà béo thằng đừng mà là chừng nào? Hà béo, bây sao cô vào? Cô vẫn còn gần rồi. Cái đó là cái nào cô mới không biết. Chả cô mới không biết thay à? Cô mới nói thay à? Thằng đó đeo sao đeo? Bớt sơn, bye bye. Thằng đó nè. Bữa nào mua lại? Nè. Nè. Thằng đó, Thôi nó biết cái này. Thôi. Bu bị lơi, ra khai bu thôi nó biết cái nào biết. Lau menang lai bai biha. Sani nu kham ba bravery. Oh, bisa. Ilai gue melai. Oh, gue betul bungai gos tak kaya. दायो आब'आ थांबाय आरोना कारिगावनिया ओमफ्राय दायो गामिनियाबो थांसिगोन दायो दांथलिजों ओमफ्राय जोंहाजों थाथ'सिगोन आरोना लोगोफोर गामिनिया थांग्रोसिगोन